हेलो लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ नायनो मोना जायो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला लोगोफोर फै दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गागा। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै नैबे भिडिअनि डिरेक्सन आरो कनसेप्टआनो जादों हिरायाना बार'। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि इन्ट्रडक्सनानो जादों सुस्मिता बर'। लोगोफोर नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सिमांसा, बड'सा, गौतम सनार, पुजा बर', प्रिथिराज। लोगोफोर बिथांमोना दासान्दि नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअनि गुसुं ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होबाय। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सिमांसा। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों BWISAGU प्रडाक्शन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान गुसुं भिडिअनि ट्रेलारखौ नायहैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।